Aduh, langsing. Susi ada. Kayak Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रिखौ थाइखौ चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाबोनाय जाबाय ओमफ्राय नै आंहा रुपेयाव मिटिं जाबाय थानायनि गेजेर टाइमावनो हाबा मोनजाब्रबदों आरोना ओमफ्रायो आङो दिनै मिटिङाव गैया हाबासो जानो फैदों ओमफ्रायो आं हाबा जानो फैनायजोंनो लोगोसे एसे भिडिअ बानायनानै नोंथांमोननो शेयार खालामसै जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय नै गारिफोरा ओरैबायदि मोनफैखाबाय हाबायावहाय बियो जोंहानि खुरमा आरो मामोनलाय गामियाव मामोनलाय अदालबारि हा नोंनि गामिनि अदालगुरि बेरगावनि नै रैसुमै बसुमतारी न'खरादां बसुमतारी रैसुमै ब्रह्म जों सानै एसे बेरायगासिनो ओमफ्राय हाबायाव सोरखौ लोगो मोनगोनथाय जायखिजाया हाबनानै नायहैनोसै हाबायाव हाबनायनि सिगाङावनो जों लामा लामासो बेरायगासिनो आरोना जों थाबाय थानोबो बायो नालाय एसे जिरायबाय थानो बायो एसे बेरायनो मानो मोजां मोनो बेनिखायनो बेरायदों आरो जि गारि रैसुमै माखौबा बुंनो नामा आंनि ब्लगावहाय माखौबा बुंनो नामा लाजिदों रैसुमैया गोदान दिनैसो फार्स्ट टाइम नुजादों आंनि ब्लगावहाय बिनिखायनो लाजिदों एबार लाजिला नेक्स्ट टाइमाव लाजिनाय औ नङा दिनै फार्स्ट टाइम नालाय लाजिदों आरो ओमफ्राय हाबाथिलिमोन
Đây hua cái đợt đi phòng bé ạ. Mà nó mình làm deposit. Ôi, xin em khởi. Xin đây được. Ăn. Mari Zuri, mari. Betul. Zumi, Zuri ada Zumi. Ini Zuri ada ha. Đây lực đỡ. Đôi khát chín răng được rồi. Aku tahu. Aku boleh kali hawa. Sampai tanse, jangan ibu kebar video lah, jangan nalar, ini kan kop jangan share nah. Nih yang lan mai demen. Anak ke video sana. Zawai se, maku babung ba. Zawai se. Zirai deh zawai se. Wah kedan. Formasi le. Nei, जोंहा सोमदोन एक्टरा दिनैसो मा होनो बिराद गोबावनि उनाव दिनसो लोगो मोनदों आरोना हाबायावहाय. ओमफ्राय माखौबा बुंगोन नामाथाय जोंना एक्टरा आंनि ब्लगावहाय दे माखौ बुंदो नोंसोर मा बुङो? Hi guys, जोंनि भिडिअ'आथ' ओंखारलांबायमोन खिन्थु भिउसानो जोंना बारा जाथाराखै माथो दासिमबो। बिदिनो जेबो नङा। बारायहोबाव नायबाव आरो हाबा जानो फैदों गामियाव बिराद गोबावनि उनाव। बाजैखौ लोगो मोनबाय जोंहा। मोस्लाबाखै मोजां हर। Hai Ektor. Arba. Hah? Jap. खेबना लाबाय ददेरेन गासिबो नोंस्रा। नै हिन्जाव गोदाननि बिमाया मा खबर? जावाय गोदान मोननायनि? मोजां। जिरायब्रा। जिराया। माइनावा मोनफैयाखै न'? मानो दाबो मोनफैयाखै? मोनासिगोन। Ha. Tinggal game party. Alasifोरावनो जाखांबाय? नोंसोरखौबो लांनांगोन ना? जोंहानि जोंसारनि बिहामजोआ जोंखौ लागासिनो दङ। थांखो जों थेंक इउ होदो भिडिअ लानायनि। बिखुनजो आंनि बिखुनजो। नै जोंहा हौवा गोदाना बेनो। Sementara itu Baklani. Oh, Giras Baklani. Jangan balik. Oh, Raza. Nombor besar dah. Gololona. Hah? Foto lah bang.
Tapi deh, kayaknya kamu. Oh, tangga.